गिबिसिनथाराव आफा इसोरखौ हामबाय होनो आरो नैथियाव ख्रिस्ट'आरि सिबियारि बिदा फंबाय बिब' बिनानावखौबो ख्रिस्ट'नि अननाय आरो मोजां मोननायखौ ख्रिस्ट'नि जानानै जासिहरग्रोनाय जाबाय। आरोबाव थामथियाव बड' गस्पेल टेस्टिमनि इउटुब चेनेलखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। बिथाङा जे बड' गस्पेल टेस्टिमनि इउटुब चेनेलनि हांख्रायबाय थादोंमोन, गोबाव समनिफ्राय नोंथांनि टेस्टिमनिखौ नांगौ होननानै बिथांमोना खावलायबाय थादोंमोन। नाथाय आं सम होनो हायाखै। दिनै बे समावहाय बिथाङा गावनो फैनानै टेस्टिमनि मोनथिनो थाखाय आरो बुंथिनो थाखाय बिथाङा खावलायनायलाय बिथां खावलायनाय बायदि आंनि जिउनि टेस्टिमनिखौ आं खोन्थानो थाखाय बे समखौ मोननाय जाबाय। आरो बिथांखौ आं जोबनो गैया हामबाय होनो, मानोना आंनि गोबाव गोदोलांनानै थानाय जे टेस्टिमनि बिथाङा बेखौ बुरखांफिनदों। बेनि थाखाय आं बिथांखौ साबायखर होयो। आंनि जिउनि टेस्टिमनिया आं माब्रैहाय इसोरखौ मोनखो, माब्रैहाय जिसुनाव फैनो हाखो, बेनि गुसुं टेस्टिमनि दं, जिउ जारिमिन दं। आङो बारा गोबाव जायाखै फोरबोखौ मोननाया। आंथ' हिन्दु न'खरानो, दासिमबो बिदा फंबाया गासैबो हिन्दुआवनो दङ आरो आंनि गामियाव एसेबांनाखि खृष्टान बिदा फंबाय बिब' बिनानावबो गैया। दा आं माब्रै इसोरखौ मोनदों? इसोरखौ मोननाया बेनोदि आङो 3-2.5 बोसोरब्लाबो इसोरखौ आजावनो हायाखै। माब्रैहाय आजावनो हायाखै? गोबांथार बिदा फंबाय बा गामिनि समाजखौ लानानै मोनसे गिखांनाय दंमोन। गिबियाव आं ख्रिस्ट'नि बाथ्राखौ आङो फोरमायनो सानो, मानोना ख्रिस्ट'आ माब्रैहाय आंखौहाय लिंदों। सोरनिबा इसोरनि बाथ्रा, गाहाम बाथ्रा बुंनानै सोरनिबा लेंनायजों आङो दिनै ख्रिस्ट'खौ मोनफैनाय नङा। मानोना ख्रिस्ट'आ गावनो आंखौहाय सिमांनि दर्शनजों लेंबाय थादोंमोन। आङो सिगां समाव गोबां देब देबथाखौ खुलुमोमोन। आङो बग्रिबारि सानघाटमोन आङो थांदोंमोन आरो गोबां देब देबथाखौ बिदिनो सेबा खुलुमोमोन मोनथियैयाव। नाथाय आङो अब्लाबो सानोमोन, दिनै देब देबथाखौ खुलुमसेयावबो आं सानोमोन, शिबआ माब्रै गावनि फिसाला गणेशखौहाय माने मोजां रुबै खर' होफिननो हायाखै, बेबायदि साननाय दंमोन। आरो शिबआ सासे हिन्जाव सतिखौ माब्रैहाय फोथांफिननो हायाखै, बेबायदि मोनसे साननाय दंमोन आरो। सासे इसोर जायोब्ला माब्रैहाय, आरो खौटि खौटि 73 कोटि देबथा, बेनि गेजेरावबो मोनसे सानखांनाय दंमोन। माब्रैबा बिसोरो माने गोबांथार मुं लादोंब्लाबो इसोरा सासे दंथारो होननानै आं मोनसे सानखोमाबाय थायोमोन आरो खुलुमब्ला। नाथाय बिनि गेजेराव आङो नागिरदोंमोन गोसो सिंजों इसोरखौ, सोरजिगिरि आफा इसोरा सोर होननानै आं गोसो सिङाव नागिरदोंमोन। नाथाय सानसेखालि प्रभु जिसुआ आंजों दर्शन जादों। बे दर्शना ओरैबायदि सिमांनि दर्शन आरो बे सिमांखौ आं नुनो हादों। आंनि बिहाव बिखुनजोफ्राबो दिनै शिब भक्तआनो, बाथौ खुलुमग्रा। बिसोरो गोबां पुर्निमा, अमाबैसा, एकादशि बेबायदि फालिग्रा, बिस्थिबार समबार बेबायदि मिरामिस जाग्रा। नाथाय बिसोरखौ आं ओरैबायदि मोनसे सिमां नुदों, जेब्ला आं बिहावनिफ्रायनो आलासि जानानै फैदोंमोन। मोनसे बालांगा बाजार होननाय दंमोन। बे बालांगा बाजाराव सासे मुस्लिम दखानदारिया मबाइल फानदोंमोन आरो बे समाव 1600नि मोनसे मबाइल दंमोन। बे 1600नि मबाइलखौ आं सोंदोंमोन केबर्डआवला। ओमफ्राय बेवहाय बे मबाइल दखानदारिया 1600 होनदों आरो ओमफ्राय 1600आ आं 200सो खमायदोंमोन आरो 200सो खमायनायाव बियो खमायनो हाया होननायखाय आं बे मबाइलखौ लायाखै। बेनि उनाव आं न' फारसे फैबाय। न' फारसे फैबाय थानायाव बिहाव बिखुनजोआ
गारि गंनै लानानै फैबाय। गारि गंनै लानानै फैनानै दाना आंखौ बुंबाय, ओइ जावैसो फुजा हैनो थांफानो नामा होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय आं बे समावहाय फुजा होनो, आंबो बे समाव हिन्दुखा नालाय, फुजा होनो दे आंबो थांफानोसै होननानै आं आवगायबोदोंमोन। दाना बिसोरनि उन उन थाङो, जेब्ला साहाथिं दावखोलांबाय, साहाथिं दावखोलांबाय थानायावनो मोनसे हाजो जायगायाव मोनसे मन्दिर मोनहैबाय। बे मन्दिरा शिब मन्दिर। बेनिफ्राय साहानिफ्राय लानानै सानजानिफ्राय लानानै साहा आरो सोनाबहा मानसिया लाइन जाबाय फुजा होनो थाखाय। आरो बे फुजा होनो थाखाय बिसोरो थोरसि गुयैनि बिदिनो बिबार, फुल, फिथाइ सामथाइ गोदै गोबाब लानानै बिसोरो शिबखौ सेबा खालामनो बा फुजा खालामनो थाखाय, खुलुमनो थाखाय लाइन जाबायमोन आरो। बे समावनो आं बे खाथियावनो शिब मन्दिरनि खाथियावनो मोनसे शिबखौनो नुबाय आरो। शिब मन्दिर सेराव शिबानो दं। मन्दिरनि खोला साइडआवहाय शिबा दं, खानाय आयला जायला। आरो बे खानाय आयला जायला थाबाय थानाय समावहाय सासे गोथै मानसिबो दंमोन बिनि गाहायाव। आरो बिनि गाहायनि बे गोथैखौ आथिङाव गाबथाबनानै दंमोन गोथैया। आरो बे गोथैखौ मा खालामबाय शिबा, बियो गोथैनि आखाइखौ दैखांबाय। आरो आखाइखौ दैखांनानै बियो गोथैनि आखाइखौ दैखांनानै गाख'बाय। नै बेबायदि दाफोनाखौ गाख'दों। आरो बे दाफोनाखौ गाख'नानै बियो जाबाय आरो जानानै जाबाय थाबाय। थिग आं बे समावहाय सानबाय आरो, सासे इसोर जानानै बियो मानसिखौ सृष्टि खालामदों ना मानसिखौ सोरजिदोंना आरो मानसिखौ जाफिनदों, आं बेबायदि बे समाव साननो हमबाय। बे समाव साननानै आं गोसोआव सोंलाय फिनलाय जाबाय, सासे इसोराथ' मानसिखौ सोरजिनानै बेबायदि जाया होननानै आं नुनो मोनबाय आरो। नाथाय बे मानसिखौ जाबाय थानाय समावहाय आङो नुनानै सानबाय, सासे इसोरा मानसिखौ माब्लाबा जाया, निस्सय बे इसोर नङा, बियो माब्लाबाबो जानो हाया इसोर, बेबायदि सानखांबाय आरो सानखांनायजों खृष्टानफोरनि इसोरासो इसोर जागोन नामा, जिसुआसो इसोर जागोन नामा होननानै आं बेयाव सानखांनाय फैदों। आरो बे सिमांनि गेजेरजों आङो जिसुखौ गाबज्रिनो हमबाय, औ फोरबु जिसु, जिसु, जिसु आं नाम लाबाय। जेब्ला जिसु नाम लायो अब्ला गेदेर सिखा लानानै आंखौहाय दाननो होसोबाय। आरो दाननो होसोनायाव आवाज होबाय, हा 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 होननानै आंखौ होसोनानै आवाज होबाय। बे आवाज होनायाव आं गोबांसो खारनानै आङो न' फारसे फैबाय। न' फारसे फैनानै आङो सकि सायाव आङो गाखोफैबाय। गाखोनानै बेवहाय आंहा बिहि दं आरो फिसाजो सासे दं, बिसोर उन्दुगासिनो दंमोन। माने सिमां मोगथां जादों आरो, सिमां मोगथां एकदमबारे। बेनि उनावहाय आंनि बिसियाबो उन्दुबाय, फिसायाबो उन्दुलांनाय नुबाय। आरो बे समाव बिसिनायाव आङो हान्थु खरायनानै जिसु जिसु होननानै गाबज्रिबाय। बे समाव मा जाबाय, शिबा आरोबाव बावबो गिदिंनानै, सिखा गिदिर लानानै गिदिंनानै हा हा शब्दजों आंखौ दाननो थाखाय थामथिम जाबाय। नाथाय बे दाननो थाखाय थामथिम जानाय समाव आङो जिसुखौ गाबज्रिबाय। आरो बे जिसुखौ गाबज्रिनाय समाव जिसुआ मोनसे फहर नुजाबाय। आरो बे फहर नुजानानै जिसुआ आंखौहाय, आरो जिसुनि फहरा बेबायदिनो नुजाफैबाय। आरो जिसुनि फहर स्रांआ आसरिक बे न'नि गोजौनिफ्राय हासिम स्रां जाफैबाय। आरो बे स्रां लाइट बायदि जाबाय, गुफुर लाइटनि। आरो बे समाव शिबा, बे लाइट फैनाय लोगो लोगो शिबा गोमोरबाय। आरो बे समाव जिसुआ फैनानै बुंबाय, नोङो दागि होननानै बुंबाय आंखौ। बे समावहाय जिसुआ आंखौ बुंबाय, नों फै। आरोबाव बे समावनो न'नि सानजाहा टेबोल दंमोन, टेबोलावहाय ममबाति गंसे जोंबाय। आरोबाव ममबाति जोंनायजों लोगोसे आरो बे गेदेर गामला मोनसे नुबाय आरो हायाव आं। आरो बे गामलानियाव दै दं, गोग्गो दै। आरो बे दैनि गेजेराव मोनसे गोजों अन्थाइ दं, गुफुरनो। आरो बे अन्थाइयाव आंखौहाय लेंनानै जिसुआ आंनि आगदानि आथिंखौहाय बे दैयावहाय गासोमहोयो। आरो बे आगदानि आथिंखौ गासोमनाय लोगो लोगो आंनि देहा मोदोमाव गुदुं गरम जाबाय। आरो आं सोरगो फारसे बिरखोनो आङो गावखौ मोनबाय आरो
सोरगो फारसे बिरखोनो बायदि जाबाय। अब्ला बे समावहाय जिसुआ जाबाय होननानै आंखौहाय बुंबाय आरो बे समाव जिसुआ ओरैबायदि बुंबावबाय, नोङो हान्थु खरायनानै आर'ज खालाम आरो आखाइ फोलावनानै आर'ज खालाम, ममबाथि सावनानै बेबायदि आर'ज खालामनो आंखौ खावलायदों। आरोबाव खावलायनायजों लोगोसे नोंखौ दिनैनिफ्राय जेबो खालामनो हाला, नोङो आर'ज खालाम, आं नोंनियाव फैगोन, बेबायदि बाथ्रा बुंलांबाय। बेनि उननिफ्राय आङो गोबांथार सिमां नुबाय। जिसुनि फैनाया आलादा, माब्लाबाबो गुबुन बेबायदि आं सिमां नुफेराखैमोन। बिनि फैनाया नख्रांनिफ्राय टर्च लाइटफोर बायदि लाइट जोंनानै आरो बे लाइटनि गेजेरजों बियो फैनानै आंजों नुजानानै रायज्लायलाङोमोन। नाथाय आङो 3-2.5 बोसोरसिमावबो ख्रिस्ट'खौ सिमांनि दर्शनजों नुबाय थादोंमोनब्लाबो आङो आजावनो हायाखै। बेराफारसे आंहा हा न' बां गैजाया, बिदाफोरनि सायाव थानाय, बेराफारसे गामिनि रायजो राजानि माखासे समाज बयकट खालामनाय, दा बेफोरखौ लानानै आंहा मोनसे गिखांनाय दंमोन। आरो बेराफारसे आंनि बिसिया गोबां दिब्दिबथाय खुलुमग्रा न'खरनि फिसाखाय माने बेफोरजों गोरोबनाय नङा, बेफोरखौ लानो हास्थायनाय नङा। मानोना गावनि न'खरजों नांथाबनायखाय, न'खरजों लोगो लानायखाय आंगो बिमा बिफाखौ नागारनो हानाय नङा, बेबायदि मोनसे सानखांनाय आंनियाव फैबाय। नाथाय आजावनो हाया अब्लाबो मोनसे सानसेखालि मोनसे मोगथाङावनो मोनसे जाबावबाय। मानोना आंहा बे समाव ओंखामबो गैया, थाखाबो गैया, बे समाव आंखाल, गरसेबो जानो थाखाय माइरं गैया, फैसा गैया। बे समावहाय आंहा मोनसे फासि गोलाव दंमोन आरो बिदिनो ना बाथा बांगोना नांग्रा बेबायदि फासि दंमोन। बे बाथा बांगोनाखौ आङो मोनसे गरफिला दै दं आरो आंनि न'नि सोनाबहा। दा बे गरफिला दैयाव आङो माने दैसा आरो बोहैयो, बेवहाय फासिखौ बासायो आरो हंगारनाय माने सा बोहैलाङो, बेनिफ्राय ना सौग्रावबा नाङो आरो। दा बे समावहाय सिमांनि दर्शनाव आं फोरबोखौ मोनखानायखाय आं बे समाव फोथायनायजों आर'ज खालामबाय। आं बे समाव आखाइ दैखांनानै फासिखौ लाना आर'ज खालामबाय, नख्रांनि राजा आरो हानि राजा फोरबो, नोङो आंनि बे गैयैयाव, आंनि बे आंखाल जानाय समाव नोङो आंनो सहाय होदो होननानै आं बेबायदि आर'ज खालामबाय। आंहा जानो गैया, लोंनो गैया, फोरबो नोङो अनखांनानै आंनो राहाखौ होदो होननानै आं बे समाव आखाइ फोलावनानै आर'ज खालामो। जेब्ला आर'ज खालामखांनानै आङो फासिखौहाय आङो हंगारबाय आङो दैयाव। जेब्ला हंगारनाय लोगो लोगो हंगारनानै एसे गोबाव जाबाय, गोलाव बिदिनो 100 मिटार जाफ्राम आङो गोलाव हंगारलांबाय आरो बिदिनो 100 मिटारसो गोलाव हंगारलांनायनि उनावहाय फासिखौ आं थननो हमबाय। फासिखौ जेब्ला आङो थनो, अब्ला थनबाबो नाया मासेबो गैया। उनावहाय लास्टाराव थुब्रासे नाया नांनानै दं, जोबथारनायाव। ओमफ्राय बे नाया 3 फवा जादों आरो 200 थाखा केजि लांदों फायखारिया। जेब्ला बे नाखौ बख'खांनानै आरो एसे हंगारबावनानै मासे नांबावदों आरो, ओमफ्राय मासे नांनानै बिनिफ्राय बेखौ बख'खांनाय लोगो लोगो फायखारियाबो फैबाय। ओमफ्राय बे नाया गासैहाय 3 फवा जाबाय आरो 3 फवाजों आङो 150 थाखा फैसा मोनबाय। आरो बे 150 थाखा फैसाजोंनो माइरं ओमफ्राय बाखि नांगौ खरसाफोरखौ आङो बायनानै लाबोनो हाबाय आरो। बेबायदि इसोरनि मोनसे सोमोगोनां महिमाखौ आं मोननो हादों। अब्लाबो नाथाय आं इसोरखौ आजावनो हाया। आङो गोसोआव सानबाय, इसोरजों रायज्लायबाय, प्रभु आङो नोंखौहाय दिनै बे समाव आजावनो हायाब्लाबो आंनि फिसाफ्रा देरलांबा आङो 20 बोसोरफोरनि उनावबो आजावसिगोन। आरो आंनि जिउआव माबा मोनसे राहा थांनानै थानायखौ होयोब्ला आं आजावसिगोन। मानोना आंहा हा न' बां गैयैखाय आङो गसंथानो हाया। बेबायदि अबस्थानि थाखाय आं आवगायनो हाया जाबाय। नाथाय आरोबाव मोनसे सोमोगोनां मोगथाङावनो जाबावबाय, जेब्ला आंनि फिसाया गोबांसे लोमजादोंमोन। आरो बे फिसा लोमजानायनि समावहायबो मोनसे दर्शन जाबाय। आं बे समाव जिसुआ जेब्ला आंनो दर्शन होखाबाय, सानसेखालि मोनाबिलिनिफ्राय लानानै 7थासोनिफ्राय गिबांनाय जाबाय आरो आयु। ओमफ्राय आरो बिनिफ्राय सोरांसे टाइमावबो गिनाय जाबाय आयु। ओमफ्राय माने गोजां बोथोर सममोन, मस्जिद दुरुङाव फोरानदोंमोन आरो। ओमफ्राय बे मस्जिदखौ बाबा दैयाव गारै होननानै बुंबाय थादोंमोन। ओमफ्राय
ओमफ्राय दैयाव गारै गारै होनबाय थाबाय नाथाय आङो बेखौहाय सखि सिङाव दोनखोमाबाय आरो अब्लाबो बियो मोनथियो नोङो गारायाखै बेखौ नों दोनखोमादोंसो होननानै बुंबाय नाथाय बे समावहाय आङो बाथ्राया बोरैबा जाबाय आलादा जाबाय सानबाय आरो जिसुखौ गोसोखांबाय आरो गोसोखांनायजों लोगोसे आङो जिसुनि मुं लानानै आंनि फिसानि बिखायाव दांनानै आं जेब्ला प्रार्थना खालामबाय आरो प्रार्थना खालामबाय आङो बे समाव प्रार्थनाजों खालामनायनि दसे उनाव आंनि फिसाया आंनि फारसे नायहरबाय नायहरनानै बाबानि बिखायाव अर जोंबाय होननानै बुंबाय ओमफ्राय बे समावहाय बाबानि बिखायाव अर जोंबाय होननाय लोगो लोगो आङो मिनिबाय आरो इसोरनि मोनसे मिराकाल जाबाय आरो इसोरनि मोनसे महिमा जाबाय होननानै आं सानबाय आरो बेनि एसे उनावहाय आंनि फिसाया आंनि फारसे नाहरफिनबाय बाबा नोंनि बिखायाव अर जोंदों होननानै दांनानै बुंबाय आरो ओमफ्राय बे समावहाय बे आंनि फिसाया लगे लगे मोजां जाबाय बेबायदि इसोरनि मोनसे महिमाखौ मोननो हाबाय आरोबाव अब्लाबो आं इसोरखौ आजावनो हाया बेनि उनाव आङो गुवाहाटि फारसे गोबां गैयिनि थाखाय आङो खामला मावहैदों हानि गारियावहाय बेलसा गारनाय आं खामानि मावदों बिदि मावै मावै मावनानै गोबाव सम गुवाहाटियावनो लख्रा खाथि आरो ज्योतिकुसि तिनालि होनो बे जायगायावहाय आं थादों बेवहाय कार्बि गामिबो दं बे जायगायावहाय खामानि मावबाय थादोंमोन आं हाजोआव बेनि समावबो इसोरनि गोबां सिमाङाव दर्शन होयो आरो दर्शनजों बुङो गोबां माने जिसुनि मुङावहाय जब्राफ्रा सोखा जायो आरो जिसुनि मुं बुंनाय लोगो लोगो जब्राफ्रा सोखा जानायखौ नुनो मोनो बेनि उनाव अब्लाबो आङो इसोरखौ आजावनो हाया न'खरनि फारसे साननानै ओमफ्राय बेनि गेजेराव मोनसे आंनि जिउआव एक्सिडेन्ट फैदों मानसिनि जिबना दानो दं दानो गैया गाबोन दं दिनै गैया बबे समाव मा जागोन गावनि जिबनखौ दिनै बुंस' हाया बेनिखायनो आं सानदोंमोन प्रभु दिनै आं दानो दं दानो गैया आं माब्रैहाय नोंखौ आजावनो हाबावनो आङो जुदि बिनि सिगां जुदि नोंखौ मोनैनि सिगां जुदि थैनानै थाङोब्ला आंनि जिउआ फाथाल बाननो रोगावसे थाहैसिगोन आङो जे सोरगोखौ मोननाय नंला बेबायदि मोनसे गोसोआव फैबाय आं खृष्टाननि एसे भिडिअ नायबायमोन आरो भिडिअ नायनानै आङो जेब्ला इसोरा दर्शन होदों बेनिफ्रायनो आं खृष्टाननि माखासे जिसुनि गाहाम बाथ्रा भिडिअखौ आं नायग्रा जाबायमोन आरो बेनि उनावहाय गुवाहाटीनि मोनसे बुध बाजारावहाय बे लख्राजों ओरै लाल गणेशजों फैनाय रडआव माने बुधबार बाजार जाग्रा दं आरो बे बुधबार बाजारावहाय आं थांबाय सानसेखालि आं बाजार जाहैबाय बाजार जाहैनाय समावहाय आङो सासे फायखारिनि ना बेफारिनि बर्थनावहाय ना कमनकार माब्रै नुदों आरो माब्रैयाव नाया मानैया गोथै ओमफ्राय मानैया गोथां आङो जावले जावले नायबाय थादों आरो गोबाव सम नाखौ नायदों ओमफ्राय बेनि गेजेराव आङो सानदों थिग बे समाव इसोरनि बाथ्रा सानफुबाय थाबाय आङो साननानै बुंबाय इसोरनि मुङाव आङो जुदि बे इसोरा जुदि गोथांब्ला बे इसोरा जुदि सोरजिगिरिबा बे इसोरा फोथांगिरिबा बे इसोरा गोदान जिउ होनो हायोब्ला दिनै आं बे समाव इसोरखौ आनजाद नायगोन होननानै इसोरखौ बे समाव आं आनजाद नायदों बे ना माब्रैखौ लानानै ना मानै गोथैखौहाय आङो आनजाद नायदों मासेया गालखाब मावनांगौ आरो मासेया लानजाय मावनांगौ बे इसोरा गोथांथारबा होननानै आं बे समाव आनजाद नायदों नाथाय बेनि फरे आङो बेनि उनावहाय नायनानै नुबाय नाया जे नाखौ आं गालखाब मावनो थिनदों बे नाया गालखाब मावबाय जे नाखौ आङो लानजाय मावनो थिनदों बे नायाबो लानजाय मावबाय अब्ला आसरित इसोरनि महिमा जाबाय बियो मोगथाङावनो आरोना बे मोगथाङावनो जाबाय थानाय अब्लाबो आं इसोरखौ आजावनो हाया बेबायदि मोगथांनि माखासे महिमाखौ नुब्लाबो बेनि उनावहाय आङो गुवाहाटियावनो थायै थानाय समावहाय मोनसे सानसेखालि दर्शन सिमांजों नुबोबाय सिमांनि दर्शनाव बुंबाय इसोरा आंनि मुङा फुन्जिखा आरोना बे फुन्जिखाखौ नाम लानानै बुङो ओइ फुन्जिखा नोङो थाबैनो नोङो बाप्तिस्मा लादो बाप्तिस्मा लाया सारा इसोरनि हाबाखौ मावनो हाथारनाय नङा बाप्तिस्मा लाबासो नोङो इसोरनि हाबाखौ मावनो हायो बे समावनो आङो जेब्ला जिसुनि बड' बे भिडिअखौ आङो गाहाम बाथ्राखौ नायबाय थायोमोन
बे समाव जिसुनि गाहाम बाथ्राया आंनि गोसोआव फैबाय। मानोना जिसुआबो नंगौ बाप्तिस्मा लानायनि उनावसो इसोरनि गावनि गाहाम बाथ्राखौहाय मानसिफोरनि गेजेराव खोन्थादों, प्रसार खालामदों। बेबायदि मोनसे गोसोआव फैबाय। उनावहाय जिसुआ जे दिनखालि बेबायदि बाथ्राखौ बुंबाय, बे दिननिफ्राय आङो जिसुखौ आजावनो थाखाय आङो एसेबो गिनाय मोनासै। बिसिखौबो गिनाय मोनासै, बिदा फंबायखौ गिनाय मोनासै, गामिनि समाजखौ गिनाय मोनासै। नाथाय बेबायदि मोनसे साहस फैबाय। इसोरनि गेदेर महिमा जों जर गोरा जानो हाबाय आरो आङो। उनावहाय जर गोरा जानायजों लोगोसे आङो गियाल'ना ख्रिस्ट'खौ आजावनो थाखाय आङो न' फारसे फैफिनबाय। न' फारसे फैनानै बे समावहाय जोंनि गामियाव बिमायं जानाय न'खरसेल' दं आरो बेहाय। ओमफ्राय बिजामादै दंफैयो। बिजामादैयाबो खृष्टान बिदामोन दं। ओमफ्राय बे गुमै जायो आरो ओमफ्राय बे गुमैमोनजोंहाय आङो ख्रिस्ट'खौ आजावनो थाखाय आङो बिसोरजों रायज्लायफैबाय। रायज्लायफैनायनि गेजेराव मोनाबिलियावसो रायज्लायफैबाय आरो मोनाबाय। मोनानाय समाव रायज्लायनाय समावहाय गुमै आङो खृष्टान जानोसै, आं ख्रिस्ट'खौ आजावसै। दा माब्रै आजावनांगौ, माब्रै दिक्षा लानांगौ, माब्रै बाप्तिस्मा लानांगौ आं बेखौहाय बारा मोनथिजोबा। दा बे हिसाबैहाय आं रायज्लायफैबाय। रायज्लायनायनि गेजेराव आं बिगुमैमोनहाबो राजि जाबाय। जाम्बुगुरि प्रिया सेन्टाराव थांनांगोन। जाम्बुगुरि प्रिया सेन्टाराव थांनानै रायज्लायनायनि गेजेराव बेवहाय नोंखौ बाप्तिस्मा होगोन होननानै बुंबाय आरो गसाइगाव जाम्बुगुरि प्रिया सेन्टाराव आरो अलिभ सेन्टारनो। दा बे सेन्टारनि बाथ्रा रायज्लायबाय। बे रायज्लायफुबाय थानाय समावनो बे मोनाबिलियाव ओइदिनखालि ओरैबायदि मोनसे अख्रांथिंजों आं नुनो मोनबावबाय। गेदेर हाथरखि जोंब्लावबाय। जोंब्लावनानै जायगायावनो स्रो गोमोरफिनबाय। सा सोनाब खना हाजोजों खना अख्रांजोंहाय नुबाय आरो। बे समाव आं सानबाय फोरबुआ आंखौ थारैनो लेंबाय होननानै। बेनि उनावहाय आङो 2018 15 जुलाइआवहाय आङो फोरबुखौ आजावबाय। आरो आजावनायजों लोगोसे आंनि बिसियाबो ख्रिस्ट'खौ उनाव आजावबाय। आरो आजावनायजों लोगोसे दिनै फोरबुनि बुंनाय बायदि, फोरबुआ जेरैबायदि खोन्थानाय बायदि दिनै फोरबुनि आं हाबाखौबो आङो मावनो मोनफैबाय। नाथाय आं गोबाव समनि खृष्टान नङा। आं इसोरनि अननायजों, इसोरनि दयाजों दिनैहाय इसोरनि हाबाखौ मावनो, इसोरनि बिबानखौ मावनो थाखाय आं एसेब्लाबो दिनै लामाखौ मोनबाय। दा आं बेखौनो खावलायो जोंनि खृष्टान बिदा फंबाय, बिब' बिनानाव साफ्रोमखौबो दिनै ख्रिस्ट'नि जानानै ख्रिस्ट'नियाव गाहामै थानानै आवगायलांबाय थायो। आरो जोंनि जिबना दानो दं दानो गैया। ख्रिस्ट'नि फैगोनखौ गोबां मानसियानो बुंबाय थायो ख्रिस्ट' फैगोन, ख्रिस्ट'आ सानसे फैगोन आरो बोथोरखौ नायनानै ख्रिस्ट'आ फैगोन। नाथाय बे नङा। नोंनि जिबना दानो दं दानो गैया, गाबोन दं समफोर गैया। बेनिखायनो गावखौसो सानग्रोनांगौ, गावखौ थामथिम जाग्रो। अब्ला जों ख्रिस्ट'नि फैनायखौ जों नेनो हागोन। जोङो थैनायनि उनावबो जों सिखांफिनखागोनब्ला जोङो ख्रिस्ट' फैगोनखौहाय जोङो नेनांगौनि गोनांथि गैया। नों गावनि जिबनखौ माबोरैहाय सोरगोआव लांनो हायो बेखौसो जोङो नाजाबाय थानांगौ। आं आसा खालामो जोंनि गासै खृष्टान बिदा फंबायखौ बेबायदिनो फोथायनायजों आवगायलांबाय थागोन आरो गावनि जिबनखौ बेबायदिनो लुखांगोन आरो फोथायनायाव बेबायदिनो गावखौहाय गोग्गोमै गसंथागोन। मानोना बोथोरा गाज्रिखाय, नैबे सिजोना गाज्रिखाय, नैबे परिबेसआ गाज्रिखाय साफ्रोमबो खृष्टान बिदा फंबायखौ आङो फोरबुनि जानानै खुलुमनानैबो खावलायहरो। साफ्रोमबो जाहाथे फोथायनायजों इसोरखौ बेबायदिनो आवगायलांबाय थायो। आंनि बे बुंनांगौआ एसेनोसै। जिसुनि मुङाव आमेन।